एम्फौआ नै लोगोफोर नायलाय बिराद टेस्टि जादों आरोना एम्फौ लाथा लोगोफोर नै जोंहा एम्फौ जिरलायबाय आरोना थास' बिथुरि ओमफ्राय एम्फौ जिरबाय नै एम्फौआ गिदिर गिदिर आरोना ओमफ्राय नैखौबो जिरनो गोनां दंबावो ओमफ्राय नैखौ जिरगासिनो दङ थास' बिथुरि ओमफ्राय नै जोंना संसारा भिडिअ लागासिनो दं आरोना नै लोगोफोर दायो फुंनि आरोना गुड मर्निं गासैखौबो एभ्रिवान ओमफ्राय नै संसारनि दाउआ आरोना नै संसाराबो गावनि भिडिअआव होदोंमोन खोमा आरोना दाउखौ नै फिसा गोनांखौ लोगोफोर दायो जोङो ओमफ्राय नै एम्फौखौ जिरगासिनो दं आरोना एम्फौ जिरगासिनो दङ ओमफ्राय नै थास' बिथुरिया ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा मर्निंनि ब्रेकफास्टआ जोंना बेनो आरोना ओरै फारसे एम्फौबो जिरदों आरो नै बेखौबो जादों आरोना लोगोफोर मर्निंनि आरोना लोगोफोर नै जानाया लोगोफोर दायो जोङो जाखांबायबो आरो नै एम्फौखौबो जिरखांबाय आरोना लोगोफोर दायो संनायखौल' देखायनाय जानाय नंला लोगोफोर जानायखौ देखायनोसै आरोना लोगोफोर दायो जोङो ओंखाम जानोसै आरोना नै इयो जाबाय ओंखाम ओमफ्राय नैयो फानलु बोरदोन ओमफ्राय ना भाजा ओमफ्राय नै जाबाय एम्फौ लाथा भाजा ओमफ्रायो माबा बाथोन आरोना दुन्दिया ओमफ्राय मानामुनि बाथोन आरोना ओरैबायदि टेस्टि लकेल ओमफ्राय नै जाबाय ओरै ओंख्रै थास' बिथुरिजों ना बालाबोथियाजों आरोना लोगोफोर नै लोगोफोर दायो जानोसै बिराद खस्थ' खालामबाय आरोना आंनि थाखाय संसारा संनानै बेसारा जानोसै लोगोफोर थावना नायलांबाय थाबानो जाबाय ना फ्राय जि टेस्टि जादों बियो नै लोगोफोर जाबाय आरोना बहुत टेस्टि जादों ओंख्रियाबो जोंना संसार फंबाया संनाय आरोना एम्फौआ नै लोगोफोर नायलाय बिराद टेस्टि जादों आरोना एम्फौ लाथा लकेल आरोना ओमफ्राय बानलु बोरदोन अरुणाचलनि बानलुनो बिराद गोसा आलुवो लोगोफोर बिराद टेस्टि संनो रोङो जोंना नै ओमफ्राय आङो संख्रि लाबाय नै संख्रि लाबाय ओमफ्राय ब्लेक सल्ट लाबाय एसे ओमफ्राय दायो ओरैबायदि टेस्टि जानोसै आङो लोगोफोरनोथ' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों जानायखौ आरोना ओमफ्राय नै जाबाय लोगोफोर मानामुनि बाथोन आरोना मानामुनि दुन्दिया आरोना लकेल गोथाव आरोना लोगोफोर देहानि थाखाय बिराद मोजां मानामुनिजों दुन्दियाजों बाथोन आरोना